हाय लोगोफोर, जों दा माबायाव कुमारखाटायाव थांनो नागिरो आरोना। ओमफ्राय आङो दिनै मोनसे आंनि बागै एसे फोरमायनो सानदों आरोना। आंनि बागै फोरमायनायानो जाहैबाय माने आङो बे स्कुटिजोंनो माने माबायाव 9 थारिखआव गोलैदोंमोन आरोना। मंगलबार फेब्रुवारिनि 9 थारिखआव गोलैदों आरोना। मायाव गोलैदोंमोन माने स्पिड ब्रेकाराव आरो गोदान हादानमोन नालाय 31 जानुवारि बे 2021नि 31 जानुवारियाव बायदोंमोन आरो स्कुटिखौ। ओमफ्रायो माबानिनो फेब्रुवारिनिनो 9 थारिखआव इयाव गोलैदों आरोना। गोलैनानै दा नैबे मोखाङा माबाबाय आरो सुथेदोंमोन, ओमफ्राय बे माबाबाय खेवफिनबाय बेखौ। ओमफ्राय दागोआ दाबो बारा खाराखै, ओमफ्राय आखायावबो एसे दंबावो आरोना। नोंथांमोनहा भिडिअखौ आं गोलैनाय भिडिअ बा डाक्टारनाव लांनायखौ नायनोबा आङो माबायाव एसे देखायना होनाय जासिनो आरोना। दोनथ'बाय बेखिनियावनो। जों माने कुमारखाटायाव थांनो नागिरदों आरो दा एसे लासै लासै थांनांसिगोन।